संजीव बसुमतारी गुड मर्निं थेंक यू नील बेयाव फैनायनि थाखाय बिराद गुसुना बार बारस्रोलायदों बोथोरा मा ओंख्रि जाखांखो खोन्थाहरदो जाखांदोंना जाखाङाखै मारै दं खबर सबर मारै मा खालामदों सना होनदों आरो जोंना जेबो खालामाखैमोन आं ओरैनो फिसालानि माबाखौसो कुइसन हरबाय नालाय बेखौनो माबादोंमोन लिरख'दोंमोन फरिखा जागोन सिगांलाय 22 आवनो ना नोंखौसो जाबाय होनना खोन्थादों मा ओंख्रि जाखांखो दे खोन्थादो जाखांबायबा हेलौ हेलौ लोगोफोर कमेन्ट हरदो कमेन्ट संजीव बसुमतारिया जोंना मा होनदों दाल होनदों आरोना दालिसो आरोना दालि मा फाजा खबर सबर बोरै खोन्थाहरदो संजीव न' सिङाव थाबाथाय टावार नांहां नांहां जायो ओंखारसैसो आं बाहेरायाव खामानियानो मावजाया गुसुआव बिराद गोजाङो गोजां कारेन्टबो गैबावासो कारेन्ट थाबा एसेबाबो सुला सुलि सुनो हायो जोंखौ कमेन्ट लोगोफोर कमेन्ट जिगुयारि हेलौ दे जोंहा आब'जों एसे स्राय रायज्लायनोसै दे आब' दे औ लोगोफोर बिदिनो लेंहरनांगौ जिगुयारि मारै दं जिगुयारि आंनि एलपिआव नुजाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर जिगुयारि खबर सबर बोरै लाइक थुवाखैबा थुना होदो गोसो गोथारै सिङावल' हाबनानै थानो नाङा आरोना कमेन्ट मोनफा मोनफा हरनांगौ गोसोबायदि सोंहरनांगौ रायज्लायनांगौ जोबोद गुसु ना बोथोरा बार बारस्रोलायबावनाय सान खावख्लिं नुजालायनाय बुसा फैलायबाय नामा बुसाया खामानि गैया खामानिया दङ मावथ'वाखैसो आं ओंखाम ओंख्रि संनांगौ जि सुनांगौ गुसुआव मारै सुनो मारै मावनो मा ओंख्रि कारेन्ट फैबाय माथो दासो नुदां हेलौ कारेन्टआ फैनानै थाखुमादों आंना बाव फै बुसा माथो सिरि थाजोबखो लोगोफोर कमेन्ट हरनो बाबाय नामा
कमेन्ट होदो लाइक होदो नै दासो फैदों दहाय टावार नाङाखैमोनदां आब' आं दिनैसो फार्स्ट टाइम आब' नोंनि एलबियाव औ फार्स्ट टाइम नङादां खनसे फैखांबायदां नों आं मोनायाव होबा गोसोआव गैला दे आङो फैखांनाय बायदि मोनबाय आं खिन्थु नोंनि चेनेला आंजों माने माबाखा आरो सब दंखायो थैबायसो नोंसिनि थाखायबो बिदिनो जानानैसो दं आब' मारै टावारखौ होनखो ना माखोथाय दा कारेन्टखौ होखो जि गैयारि अननानै खोन्थाहरलाय आगै आं दाख्लैना अमिता मानि एसे गोबाव जाबाय आरो मास मोननै मोनथाम जाबाय अमिता मानि आंनि नाम्बारखौ बिदों नाम्बारखौ लादों आंबो सेभ खालामदों ओमफ्राय ओरैबायदि ना नोंबो आंनि एलबियाव फैदोंमोन नालाय आं अमितखौनो सेभ खालामनो बावनानै उनावनो जि गैयारिसो सेभ खालामनानै दोनफ्लांदों उनावसो ओमफ्राय रायलाय नायनानै ओमफ्राय उनाव दसे गोबाव थाना बेथ' नाम्बार बिहराखैमोन दा साननानै आङो माने अमित सेभ खालामफिनबाय आरो ओमफ्राय दाबो मबाइल मोनसेयाव जि गैयारिसो सेभ दंबावो दे सोलायनाय जाबावाखै ओंखाम जाखांनो जाखांयाखै आगै खोन्थाहरदो जिगयारि कमेन्ट हरदो दे लोगोफोर लाइक थुना होदो गोबां दङ लाइकआनो मोनसेल' रावबो थुनो गोसो गैथारा नामा होननायसो जाबाय कमेन्ट होननानै बाब्राबनांसिगोन नामा जिगैयारि आगै खारखोना माखो ना आंनि रायज्लायनायखौ खोनाहैयाखै 20 जाबाय ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहारसो खालामबावनांसिगोन हिन्जावफोरनाबाथाय बेनोसै बे लाहार फाहार सार्ज होयै लाइभआव दोनबाय आं हामगोन ना हामामोन मबाइला फुर्स बेफ्रुलायनो बेफ्रुबा बेफ्रुबाय गसाय उलसासो जासोदों हेलौ लोगोफोर खारजोबखो ना माखो कमेन्ट हरदो सिरि सिरि थानो नाङा रायलायनायखौनो फसायैनि थांखो ना माखोथाय जारलासो मोनबाय आङो सन्जिब थैखो ना माखो कमेन्ट हरद' जिगयारि सन्जिबा मामोनलाय बसुमतारी सन्जिब बसुमतारी जिगयारि अबाव खारजोबखो कमेन्ट हर कमेन्ट नायै नायै मानो खारलांजोबखो सनाफोर बयबो सिरि थालायलायगासिनो गुसुखायनो आखाइखौनो बरननो बादों खोमा कमेन्ट लिरनो गथ'खौ लेखा फोरोंबाथाय रोङियानो गोसोआव फैफिनजोबखायो ख'खौनो मोखासथ' हाबावलामोन आं लिरनो ख'खौनो मोखासथ' हाबफिनबावबायसो जारलासो जागोन जाय बिमा जायो बिफा जायो बेफोरबायदि मोनथिजोबो आरोना
माबे माबे खनायाव बावनाय दं बियो जै लेखाबो लाबाय फिर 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 गोसोआव फैफिनजोबखायो। एथ' गोबाव 7 बोसोर 8 बोसोर फरायालासिनो थानानै बबाव बावा जानो। 7 बोसोर 8 बोसोर रोंगौआ दे फुरा 9 बोसोर जाबायमोन। जै फरायनो गारदों बिनिफ्रायनो माने नायफिनखायाखैमोन आरोना। आयौ गोजांनायखाय बन थुख्रासे गोजांनायखाय माने बन थुख्रासे सिनदोंमोन आरोना अर सायनो। औ सायखानांगौथ' आरो बिराद गुसु खिन्थु सान ओंखारबा मालाबाबो अर सायजाया गुसुबाबो। ओरै बारथिं बारथा माने बार ओंखारदेरो बार फैयोना बिराद गुसु जोंथिंथ' ओरै। सान्दुंनि समाव गोलोम बोथोराव सायहा मोना गोजां बोथोराव सान्दुं नाङा बेफोरसो जोंना जायगायानो ओरैबायदि दिगदार। बहा दंमोनथाय आब'आ हो खिन्थु हरनायदो आब' होब्ला माखौ हरनायनो आं बुजियासै जिगयारि कमेन्ट नायबोबाय थाबाय आंनो ओमफ्राय बुजिबावासै। आं बहानि होनोबा आङो चिरां डिस्ट्रिक्ट आङो बासुगाव थानानै सिङाव थानाय आङो आमगुरि गामिनि आरोना। बिराद गोलाव खोन्थालायबावबाय आङो। ओमफ्राय जिगयारि आगै नों अबेनिमोनलाय? आं नोंनि माबाखौ नायबाय थायो भिडिअखौ ओमफ्राय कमेन्टखौनो बारा हरनाय जाबा खेनसे ना खेननै हरखांबायदां आं कमेन्ट। थाङै साबाल'सै कमेन्टआनो ओमफ्राय सानैनिल' फैयो लाइकआनो ओमफ्राय सासेनिल'। जारलासो जागोनलै। बांग्रिं मावनाय बायदि मालाबानो स्र' थांजोब्बाय। मा होनदों जोंना जे आगै जिगयारि आगैया आंनाथ' जिफोरानो उखुन्दै मोनामजोब्बायसो आब'। औ उखुन्दै मोनामखायोथ' आरो अर सायबा। आं गसाइ गावनिसो आब' गसाइ गामिनि बे जों गामि गसाइ गामि होनजाखोना बै गसाइ हमनोनो हाला आङो देलाय खोन्थाहरलाय। लाइक डान दे आब' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जिगयारि आगै। ओंखाम जाखांदोंना जाखाङाखै खोन्थाहरदो दे। फुंखायनो बिराद गोसो जादों दिनैना 7:30फ्राव ओंखाम ओंख्रि जाखाङो जोङो ओमफ्राय बिनिफ्राय ग्रोब 12था 1था बिदि जायो। जोंनाथ' जानायानो डाबल नालाय खामानिफ्राबो डाबल जायो आरोना। नै दाथ' नै जि जोम सुखाङाखै जि जोम सुखांनानैसो ओंखाम ओंख्रिनि लाहार फाहार। ओंखाम ओंख्रि लाहार फाहार खालामखांबासो नों उन्दैखौ लायदो उन्दैखौ लायना फैबाथाय नों उन्दैनो जाहोग्रोदो आरो बिफाखौ नेदो जादो। कक' खाथिनिसो आब' कक' खाथि मानि क'क्राझार खाथि जाखो ना माखो ना नैबे स्कुल खाथिनि जाखो। अबे कक' खाथि जाखो ना क'क्राझार खाथि जाखो बुजिनो हायासै आं सट लिरनायखौ बुजिया दे मानसिया रोंगौथिबो गैया नालाय ओरैनोसो लिरलांबाय। खारै साब्रैल'सै सानैल' कमेन्ट हरो सासेल' हरगासिनो बाव जोंना आगैया। आंहा दासो सिखारना आलुसो सावगासिनो दं। बे आलु सावनायखौथ' बिराद खोनाबानो रागा जोङो दिउ दाख्लैफोरागासे सानब्रै रानिं आलु मेनानै जाहोनांदों आं। मादै थेंक इउ अबेरनो फैनायनि थाखाय बिराद गोजोनबाय। दासो आंहा जेबो नङा बारा गोबाव जाखायाखै होनाया मारै दं खोन्थाहरदो दे अमित।
ओंखाम जाखांदों जाखाङाखै मारै दं खबर सबर लाइक होयाखैबा लाइक होदो क'क्राझार आब' थेंकिउ जिगयारि क'क्राझार होननानै खोन्थानायनि थाखाय आलु मेनायजों ओंखाम गुदुंजों खहाबब्रेलायसिगोन ना आगै गुदुं गुदुंनो दाथ' एसे गोसा जाबावदो होमबाथाय खहाबब्रेबाय मोदोमफ्रुनो एसे दुन्दिया होस्रोलायबावदो होमबाथाय लाजाखाला आरो लाइक होबाय आं थेंकिउ अमित दैमारि लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांनिसिम ओंखाम जाखांदों जाखाङाखै अमित जिगुयारियाथ' मालाय आलु मेनाय गुदुं गुदुंजों जासिगोन खिन्थु आं खोनाबानो रागा जोङो जानो गोथाव मोनो खोनाबानो रागा जोङो खामजोब्बायसो नै दाना आब' आंनानो खामखायोथ' आरो आलु मेनाया अर ब्लाव ब्लाव होनानै मालाबाबो मेनो नाङा बनथ'जोंसो मेनांगौ जाबाय आं दहायनो नोंहालाय जाबाय ओंखाम औ आं जाखांबाय दहाय फुङावनो जाखांदों आङो जाखांनायालाय सानजि बसु हाय आगै सानजि आंनि एलपिआव फैनायनि थाखाय थेंकिउ लोगोसे आंनि चेनेलाव गोदानफोर साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो आंना ओंख्रियानो संबावाखै आङो फुलकबि बारबायना आंनाथ' गायनाया फुलकबिजों आलु दरब्रै दरबा होनानै भाजा एवनानै जादों आङो गोदै गोदै बिराद गोथाव मोनखादों होनबालाय आं जालालै दिनैनिफ्राय आलु सावनायखौ जानोबो नागिरा बिराद खस्थ' थिखिनि बिजौ मोनलायलायनाय रागा जोंफ्राङो आलु मेनाय जानांगौबा अर ब्लाव ब्लाव होबाबो खामजोबनानै हांगार जाबाय अरखि गैयाबाबो जाखाया सानजि आगै खारखुमाफिनखो ना माखो अननानै कमेन्ट खालामहरदो दे आंगायबाय खोमाना जिगयारि नोङो आलु मेनाय जानानै बिराद खस्थ' आलु मेनायनिया आलु जेरैबो सोलिजायो भाजा जाजायो लाब्रा जाजायो जहल जाजायो बाथोन जाजायो गासिबो सोलिजोबो नाथाय मेनायनि बाथोनखौ जानो बायो आं गोथाव मोनबाबो बायोसो होनबावबाय आङो हाबा जानो थाङा नोङो आसारिमोननि हाबाखौ होनदों ओहो आं मानि थाङा ना सोरनि हाबा ना नोंनि हाबाबा थांगोन खिन्थु साखावलांसैब्रा नोंनि हाबा ना मा अमित आगै खोन्थाहरदो दे नोंसोरजों रायलाय मैगं हानसाहां मैगं लायखानोसै आंना मैया ना दाख्लै थाङामोनथाय आङो बिमामोननाव ओमफ्राय लाबोफादों आरो आइया माने आखाइ बायना दं नालाय बेखौनो नायथावथाव लाव नुनायखाय लाबोफादों लाव दं आलु दङ माखौ जानो नाथाय लावआ बेदर गैयाबा मारै जानो बेदर नांगौ लाव जानोबा बेदर नङाबा जाया आदै जाबाय आसाजों थाङाखै नों ओहो आं थाङाखै गोजानबो ना बहाय होनदोंमोनथाय बावबावबायसो आङो आसानि हाबा जाहैनायखौ मा गामियाव होनामोनथाय कालिगाव ना अहायबा होननाय बायदिसो खोनाजोबदोंमोन आङो फुलकबिखौनो नायफैफिनबावबायसो आंहा नै आलुना सिगोन नांगौ दाखालि आङो लायनोसै फिसाल' बुरनानै फैदों खनसे आं आलु गायनाय खोन्थानाया बेनाबो
बुस्थुआ रायाखै ओरैनो थैजोब्बाय आरो फुलकबियाबो मा बिराद एबार खाफालानो गाज्रि फुलकबिया माबा आयौ जबायसो आयौ गेस्रेमथार आयौ बिबारानो फिसा फिसायावनो रायो फुलकबिया खाफालानो देग्लाय गाज्रिसो आंना बिफाङा बिराद सेरा खिन्थु स्कुल लांफैबानो एखमबा बांसिनानो बिहाबो हारसिं लांफैनाय जायो आंहाबो हारसिं लायनाय जायोना आयौ मेंगुलायदों आखाइ थोंसेयैनो हास'नानै ओं बहाय दोनदोंथाय अ नों आब' आसाममोननि खाथि जायो नामा हो आब' नोंसिना हो औ आब' आसाममोननि खाथि जायो जोंना एसे गामि दरनै बारबाथाय मोनबाय आरो आब' आसामनिखौ ओंख्रियानो नै माबासो फुलकबिसो संनो नागिरबाय आङो आलु दरनैसो होनोसै बेखौनो माबि होफैयाखै खोमा साथारिखौनो माथो मैया जथिसा होफैनो होनदोंमोन गैया बे माबायावनो थाङोना फैगोन फिफाखौ होफैहोनो होनदोंमोनथ' बाबा मैया सानसुमाखौलाय नैखौ रोगा होजोबबानो जायोमोन ना नांगौबा आयौ आलु बावबावबायसो आंहा मा सिरि सिरि जाजोबखो खारजोबखो ना माखो आयौ आयौ 9:36 गिसावबो मैया एलबि होनाय नुदोंमोन आं हिन्जावखौ एलबियावहाय हिन्जाव गोदाननि एलबि होदोंथ' आरो हिन्जाव गोदानाबो साइजखाना सिन्दुर आसान संख गानाबाबो बिराद साइज नुखादों मानि दाबो जाया नामा मा जानो ओंखामखौ जों माबायाव जायो 1 गाहामावसो एखमबा 12था बिदि फुंनि जाखांबाय आरो ओमफ्राय नै कफि लायनाया जाखांबाय लाबोबाय कफियानो बिराद फिसा फिसा ओमफ्राय राजुबो थाबनो दाखालि न'आव थांबा लांफैयासै आङो कफिया फिसाद्राय देराखै होननानै ओमफ्राय मालाबानो राजुबबाय गोरलै गोरलैयावनो गाबोन थांनाय जाबा लांफानोसै थोबसेनो मा ओंख्रि बानायनो हो आब' होनदों आरो जोंना जिया गैया ओंख्रिया नै फुलकबि आलु बानायनोसै ओमफ्राय भाजिया माबा बानायनोसै आङो माबा दङ लाइ बिथराइ होनो ना मा होनोथाय नोंसिनिथिं जोंथिं बिथराइ होनो जोमाइ होनो आरो जोंथिं बिथराइ होनो बिराद गुसु मावनोनो बादों आङो बिराद बुरजा संनांगौ दङ गथ'नि सानफ्रामबो हाजों गेलेयो अबे बिमाया सुबाय थानो हानो मानो सिरि सिरि थाजोबखो हेलौ हेलौ लोगोफोर कमेन्ट हरदो दे आगैमोन मैया अमिता मा होनदों जोंथिं मैया मोनायाव अखा हादों आरो थाइनै थाइथामनो ओमफ्राय नोंबो फैदोंमोन नामा जोंथिं हाखादों खोमा बयनिबो गामियाव ना ओमफ्राय दिनै गैया आरो सान्दुं दुंबाय सान्दुं दुंबाबो बिराद गुसुलै सयथिबो
थाइनै थाइथामल' ओमफ्राय जोंहा बिजिरसै मा जादों सानसुआव मा थालाय होलायलायबावदोंमोन जोंहा माने दै गग्राखौ थालाय होबाय आरोना जेला अखाया थाइनै थाइथाम थाइफ्रियो अब्ला बिराद गिबाय बुरजा हाबाथ' माने सुस्रफिनगोन नालाय उसुंखौ थालाय होदोंमोन बेयावनो थाइनै थाइथाम सिरिबाय गिबाय एसे साननिफ्रायनो थाइनै थाइथाम सिरिबाय थादों। ओइ बाव फै नैबाव नै माबादों आङो मैगं हागासिनो बाव फै जोंना दाना मा जाखो जोंना दाना जों नायगारलालै कफिखौ सिगाङाव 10 बिगा गायदोंमोन औ बिदि बुरजा गायनानै माबाबाथाय आं गायथ' आरो माने बोसोरसे आंबो बुरजा गायखाया एखमबा 100 दाल एखमबा 80 दाल बिदिल' गायो ओमफ्राय सेमोनहाय आं 30 दालल' गायनाय जादों ओमफ्राय देग्लायहाय 150था गायदों आरो गासै मिलायनानै फुलकबि बान्दा कफि गासै 150था गायदों आरो जायगा फिसायावनो गायबाय बिराद बिफां जाबाय ओमफ्रायहाय बिबाराव गैया बान्दा कफियालाय मोनजासाबदों आरो बान्दा कफिया बिराद गोदै ओमफ्राय फुल कफिया एबार जायाखै फिसा फिसायावनो माने राजोब्बाय दुखु मोनोना एथ' खस्थ' गायनानै बिदि थाब राबाथाय बुरजा माने देरजानो लुगैयो एसे गिदिरनो फ्राव फ्रावनो अमित दैमारिया मा होनदों आबादारिसो नामा नोङो आबादारि नंनाया नंद्राया आङो फुल जागोन आबादारि होनबाबो ओरैनो माबा गायो आरो लाफानि बोथोराव लाफा कफि मुला बिदिनो गायो बोथोर नायै बोथोर एसे एसे आबाद खालामो आलु एरि माइनि गेजेराव माइ आंनि सना ओइ अनजुलि सना लाइक नोंखौ नामा सना मा नोंखौ नामा सोरनामा जाखो गोदानसो दां आं गोदानसो नुगासिनो नोंखौ ओमफ्राय जिगुयारिया जोंना मा होनदों माथो मारै अमानो रुनांलाया माने अमाया ओरैनो होबानो जायो बिराद आराम जायो माथो फानबाबु नोंहा बेलाय मारै थोब्रै थोबबाल'सै बिराद गोदै ओमफ्राय फुल रोङा फिसा फिसासो नै माबायदि गोरलै गोरलैयावनो राजोबखो बुस्थुआनो बिराद गोरलै गोरलैयावनो राबाय गायनो बायो आंहा बिदिबाथाय खुनु बिलाइ बिदि जाफेराखैमोन फुल कफिया बिराद आराम बोथिनै गाहाम थाङोमोन दा बोथिसेयानो खुनुरुखुमसो नोंनाव गोदान आंनाव गोजाम आंनि सना आंनो माबा दंना गैयाथाय र' आं नायनो गैयाथ' आरो आं साब खालामबाय नै मा खालामजाया लाइभआव आंबो मोनथिबावा दे ए जायो आं उनाव होबावसै दिनै सोबावनो उनाव होखायो आङो गोदानसोमोनथ' आरो ओंखायनो देग्लाय मा जाखो मासरुमनि खेथिसो खालामदों आङो मा मासरुमनि खेथि आं बुजिबावा दे आबाद मावग्रा नङिखायनो कमिनासो बारबोखो ना माखो लिलि लालासो नुलाजोब आंनि सना माबा थाब खालामबाय गोदानखासो आं गोदान मोनखादों नोंखौ नायनानैनो ओमफ्राय
नोंनाव गोजाम नामा आंबो मिथिबावासो नोंना एलबियाव फैयाना नों नांगौ फुल भिडिअ नायना कमेन्ट हरना दोन सना औ आं कमेन्ट हरना दोनगोन फुल भिडिअ नायनानै मैखुननि खेथि दं आं मैखुननि खेथि बानायनो रोङालै मिसाखौ बुङा आङो रोङा जोंना बिमादैया बिराद गोरों मैखुन खेथि खालामो मा साबुन गाजोल एरख'ग्रा मिथिया बै माबा दारि ना मा दङ आं गाजोल एरख'ग्राखौ मिथिया ओहो गैया दाइसो दङ मिस्ट्रि नङा नालाय मिथिजोबा आयौ सोरनिबा लाइभआव फैलायबाय मानो सिरि थाजोबखो आयौ मारै जाखो कमेन्टआलाय अमित दैमारि अन दे औ थेंकिउ अन थानायनि थाखाय मैखुन बागान आंनाव मैखुन बागान आं गायनो रोङा बानायनो रोङा आङो माने दैलांबा सम मोनजायो आरोना मैखुनखौ जिगुयारिया जोंना मा होनदों हामब्रा जाब्रे आरियाब होमबा खाना खाबदे औ दे जादो आलु बाथोनजों होनदोंमोन नामा नोंना दहायो आलु खामनायजों जादो दे नों मा गामिनिमोनलाय होनदों आरोना जोंना आंनि सनाया आंनि सना जोंना गामिया आराम बुंलायथारजां चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिङाव थानाय आरो मोनसे आं बोरै हा जुदिसनाव फन हरनो बे देवथियावसो दं दा आं मिथिया मा खालामदों नों आंनि मैगं हागासिनो फुलकबि आलु माथो मैया होफैनोनो होनदोंमोन बिफाखौ होफैहोनो होनदोंमोन आं मैगं हागासिनो अमिताबो फुलकबि दहाय लायनाया बेखौनो हादां बेखौनो हानोसै संसै दै होनोसै जि सुनोसै आरो आंबो जागोन दे फै माबार फैदो माबार फोमोनसै जोंहा मा साथारिंखौ मोनसेबो हास'खायाखैथ' ए बुसा ए होगोन ना होआ मानो होआ जानांगौ ओंख्रिखौलाय ओंखामखौलाय मानो होआ जानांगौ आलासि फैबानो साहा ओंखाम ओंख्रि होखानांगौ हिनजावफ्रा होआखै जायो सोरबा हाबबानो मोनजायो हाबबानो मोनलोङो होननायसो जाबाय जोंनाव खिन्थु आङो बैखौ होनाखै दे मोनलोंनायखौ साहाखौसो होनदों मानसिफ्रा बैखौ साननानै दाखालिबो बिदि जादों नै पार्टि जादों होनबाय जोङो ओमफ्राय माजों होनबाय बोखोग्राजों होनबायना गोरान ना गिसि होनलायलायथारो खिन्थु आं गिसिबो लोङा जेबो लोङा गोरानल' लोङो गोरान मानसियानो खाब्रां रायलायग्राखौ नुवा नोङो नोंगौ नामा औ नोंगौ मानसिफ्रानो साबा दङ आंनि सनायाबा थांखोना माखो
अमित दङ जिगयारिया थांखोना माखो आलु बाथोन आलु खामनायजों जानानै दोनोनो दासिम बियो बिथाङा लोङो माथो नों लोङोलै लोङो गासिबो लोङै गैया दे लोंजोबो आं थगायाबो जायोबो लोङोबो मावोबो दाङोबो रायोबो नांलायोबो होननायसो मानसिनि आखुआ गासिबो दंजोबो होननायनिसो जाबाय मावनो दांनोथ' गैखाया आलुआबो सेवखासै लोंग्राखायनो गारांफ्रानो जालायलाङालै आयौ मेगनाव साबबाय माखौ लोङो नों आलासि जाबा सादो न'आव थाबा लादुसो आं खोन्थानो रोंजोबा होननायसो जाबाय आं बेफोरबायदिखौ लोंबावासो दे गोजाजों बियारजोंखौ बियार आं लोंनो हाखाया नोंगौ आं थगाया बियारखौ लोंनो हाखाया आंनि सनाया मा होनदों फन फैनानै नोंनि गामिखौ खोनायासै सनानो नङा माखो खोन्थानो रोङिखायसो सोंबाय थाखो ना माखो खोन्थाबावनोसां हारसिं माबायो चिरां डिस्ट्रिक्ट जोंना डिस्ट्रिक्टआ ओमफ्राय बासुगाव थानानि सिङाव थानाय रनसायताम गामिनि आं गामियानो मोननै मोनथाम होननायसो जालायलांबाय आंखौ गाबज्रिना सोरबो गाबज्रिदों माखौथो लोङो नों होनबा आंना फिल्टारखौसो लोङो फिल्टार खालामनायखौसो बिल्डिंखौसो लोङो आं बिल्डिंखौसो बिल्डिं सायावसो गाखोयो बिल्डिं सायाव गाखोबासो थाब नेग्रेमो बिदिखौ फसायालै सालायाव नाङाना आइकनिक बान्देन एसे नांसाबो नोंस्रा बानायो नामा नोंस्रा बानायालै आं बानायनो रोंबावा दे जाम्बिसो आङो जोंना आब'आ रोङो बानायनो रोङा बे बिल्डिंखौ रोङा आङो मावनानै दुमायनानै बिदैखौल' रोङो बानायनो ओमफ्राय बिदि बिल्डिंखौ रोङा नोंबो थाव आंबोथ' चिरां मा गामि आंनि सना खोन्थाहरलाय आं थांबा बानायनानै दोन आं बेफोरबायदिखौनो बानायनो बारा माबा जाया आंनाबो मानि हासबेन्डआ रोङाना ओंखायनो बानायनाय जाया एखमबा बिदिनो माने सानफ्राङो आरो आं लोंबाय थानानै बे लोंग्रा जाबा आं देनां बादा होनो हानाय नङा बिदि साननानैबो आंबो बारा लोंनाय जाया नों थांबा मानो मोना जानो लायबानो मोनो जोंना खाथियावनो दङ रनजितामाव बिराद फानो चापागुरिनिनो आरोना सिनायनो हागौ मालाबा लामायाव लोगो मोनलाबायबा रायज्लायगोन दे आदा जायोना फंबाय जायो आंबो मिथिबावा रायज्लायगोन लामायाव लोगो मोनबाथाय रायज्लायगोन आं बयजोंबो रायज्लायखायो खुगा गोनांखा आङो खुगायानो एसे बाराखा गोदो बिमाया माने दाउ खिथुखौ बांसिन जाखादों आंलाय मानो लोङा जानांगौ आलासिफोरजों लोंफाखानांगोनानो सना जायो मा सना जायो माने आंबो
बुजिबावासैलै कमेन्ट फरायबोबाबो कमेन्टखौ फरायबोबाबो बुजिनोनो रोङा होननाया सोलिलांबाय। मानो कमेन्ट फरायबोनानै बुजियासैथाय आङो सना जायो होननाय माने आंखौ हटेलाव लोगो मोनगोन सापागुरि अबे हटेलाव थायो दे खोन्थाहरदो बिराद हटेलनि ओंखाम जानो लुगैखादों आङो। दाबो जाया नोंना कपि हानाया जायाथ' आरो नै बुरजा हाथारफ्लांबाय आं नोंसोरनो रायलाय बेलासिनिबो हाबाय हटेल हिमालय हटेल आं सिगाङाव माने बाबु देहायाव थानाय समाव जाहैबाय थायोमोन। बै हिमालय हटेलाथ' मोननै खोमाना हिमालयनि बिदाबो फंबायबो होनलायलायनाय बुंदोंमोनहाय आसाया खनसे ओमफ्राय हिमालयआव आं थांखांबाय खेनथामानो जाबाय आङो बै माबा बारनानै दै बारनानै दालां बारनानै बे हिमालयआव थांखांबाय। ओमफ्राय ओरै मोनसे माबा दंना खोलाहा मोनसे दंबावो ओरै दै बारैनि सिगां सरक मोनैनि सिगां बेयावबो थांखांबाय आं। दायो बेलासिनिबो हाखाबाय ओमफ्राय दायो दालिल' संसै आं लाइभखौ दोनथ'नोसै दे लोगोफोर माने टाइमाबो जाबायना ओंखाम ओंख्रि संनाय माबार संसै उन्दैखौ लायफिननांगौ नालाय दे बाय बाय होनहरदो बाय बाय होनहरदो सनामोन अमितमोन गैयारिमोन जोंना ओमफ्राय जोंना मर' मा नाम मोनलाय सनजिबबाबो थांखो ना माखो दे बाय बाय होनहरदो आं दानो बायलाया दे होमबालाय लायाबा आं खामानि मावसै आं दोनसै बाय बाय होनबाय आं नोंसोर लायाबा।